बोसोरसालिया जुथुमा बे 55थि बोसोरसालिया जुथुमाया बड'लेण्ड फोथार उदालगुरि जिल्लानि बे रौतायाव फैगौ 26, 27, 28, 29 सानब्रैनि हाबाफारि लानानै बे खुंनो थांगासिनो दङ आरो 26आव उदालगुरि जिल्ला एबसुनि बिथांमोननि हाबाफारि दङ 27, 28, 29 बियो मिरु आफादनि जागोन बेयाव आरो गासै 4000नि बारा डेलिगेट अबजारभार बेयाव बाहागो लागोन जोङो गासै जोंनि स्टेट कमिटि जिल्ला कमिटि इउनिभार्सिटि कमिटि आरो गुबुन गुबुननिसिम अलरेडि जोङो मेसेजखौ हरखाजोब्बाय दा बे गासै बिथिंखौ खुंफुंनायाव जिखिनि जोंनि साखाफारा जिखिनि जोङो मावनो गोनां बे गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै दासिमनि जिखिनि प्रग्रेस रिपर्ट जोङो बानजाय आफादनिफ्राय लाबाय मिरुनि जानानै आरो जोंनि दख'र आफादफोरा आरो उदालगुरि जिल्ला एबसुआ जिल्लाया जिहेतु हस्ट माने बे जुथुम्मानि दा बेखायनो बिथांमोननि मदद आरो हेफाजाब गासै जिखिनि आद्रा जानानै दङ खारन जिखिनि साक्सेस खालामनांगौनि टारगेटजों हाबा मावनांगौ बेयाव जोंनि हाबाफारिया सोलिबाय थादों किन्तु जोङो जेसेबां स्पिडआव आवगायनांगौमोन गोबां माखासे उसुबिदा थासारिनि थाखाय आरो बानजाय आफादा माने फाइनेन्सियेलि जथेस्थ' खस्थ' मोनदों जों खौरां लाबाय मेन पावारनिबो सम सम आंखाल जादों गुबुन गुबुन आफादफोरनि जुथुम्मा गेजेराव माने गोदान बोसोर थांबाय बिनि सिगाङाव जोंहा गोथार बरदिन थांबाय दा मागो दमासि बे फोरबोफोरनि थाखायबो जोङो मेन पावारखौ जेरैबायदि नांगौ बेबायदि सम बायदियै जों मोननो हायाखै नाथाय रायजो राजाया जथेस्थ' खस्थ' खालामनानै बेयाव श्रम दान खालामदों जोंनो फोथारखौ नारा आरो क्लिनलिनेस खालामनायनिफ्राय लानानै बिथांमोना जथेस्थ' खस्थ' खालामदों बिथांमोना जोङो औवा आरो गुबुन गुबुन जानाय लोंनाय जिखिनि जा जगार हरदों बानजाय आफादा बिहरनाय बायदि दा बेखायनो बे जुथुम्माया जोंनि थाखाय खोब ओंथि गोनां खोब गुरुत्तपुर्ण आरो बे जुथुम्माजों लोब्बा लाखिनानै एकर्ड पिस बर' पिस एकर्ड सेलेब्रेसनखौबो जों लाफादों 27 तारिखआव आरो जोंहा सोलोंथाइनि मोनसे गिदिर सेमिनार जागोन जेराव नेसनेल लेभेलनि आलासि फैगोन लोगोसेनो स्किल एन्टारप्रेनियरशिप आरो इमप्लयमेन्ट युथ एम्पावारमेन्टनि सायाव सेमिनार जागोन अपेन डिसकासन प्राय 10,000 स्टुडेन्टनि पार्टिसिपेसननि टारगेट जों लाखिदों डेलिगेट अबजारभारनि अनगायैबो आरो अपेन सेसनाव जोंनि माखासे भाइस चेन्सेलर इउनिभार्सिटि लेभेलनि माखासे एकाडेमिशियान बिथांमोना बाहागो लागोन लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जों हांख्रायदों आरो गुबुन गुबुन आलासिफोरखौबो हांख्रायदों नेसनेल लेभेलनि दा बेयाव माखासे आलासिया दाबो पेन्डिं जानानै दङ सानब्रै सानबासोनि गेजेराव जोंनि प्रग्रामा अलमस्ट फाइनाल जागोन दा खोब हपफुल जोङो जे बेयाव बर' गोजोन गोरोबथानि एकर्डनि दफा मावफुंनायनि सायाव डेलिगेटआव जोङो गुवारै गोथौयै सावरायगोन आरो बिनि अनगायैबो अपेन सेसनाव जोंनि आलासिफ्रा आसामनि गिबि मन्थ्रियानो जा बिटिआरनि चिफआनो जा बा जिखिनि जोंहा सरकार लेभेलनिफ्राय बेयाव जोङो हांख्रायदों फर दा इन्ट्रेस्ट अफ दा बड' कमिउनिटि आरो बड' पिस एकर्ड बिथांमोना बेयाव मेसेजखौ होफैगोन आरो जों सानदों जे गासै आसामनिफ्राय बड'लेण्डनिफ्राय वेस्ट बेंगलनिफ्राय आरो गुबुन गुबुन स्टेट कमिटिनिफ्राय बेयाव गासैबो रायजो राजाया लोब लोब बाहागो लाफैगोन माहारियारि आफादनि जुथुम्मा फरायसा आफादनि जुथुम्मा रायजो राजानि माने सिनस्रि आफादनि जुथुम्मा आरो रायजो राजाया दाना होनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जुथुम्मायाव बे 55थि जुथुम्मानि जारिमिनारि बे थावनियाव बे बयबो बाहागो लाफैगोन आरो बाहागो लाफैयोबानो बे जुथुम्माया साक्सेस जागोन होननानै आं मिजिंथिबाय आं बयखौबो खर' गंग्लायै खावलायदों बाहागो लाफैनो थाखाय आरो जोंनि बानजाय आफाद जिल्ला आफाद मिरुनि गासै दैदेनगिरि बिबानगिरि आनसलिक कमिटि बयबो जोङो मुखुबै खामानिखौ मावोब्ला फैबाय थानाय 10 दिनाव जोंनि आद्रा थानाय खामानिफोरखौ जोङो फुरायै आबुङै जोङो फोजोबनो हागोन आरो मोनसे मेहेरगोनां मोजां जोङो जुथुम्मा खुंफुंनो हागोन होननानै आं मिजिंथियो आरो बेनि थाखाय आं आनान गसाइनियावबो आर'ज गाबबाय गोजोन्थों। बे समाव फरायसाफोरखौ मा खालामगोन जिहेतु नैबे हाबाफारियाव जोंनि जायफोर फरायसा फरायसुलि दङ क्लास 10नि मेट्रिकनि आनजाद फैगासिनो दङ आरो क्लास 12 हायार सेकेन्डारि फाइनाला फेब्रुवारि दान आरो मार्च दानावनो बियो जागोन दा जायफोरा आनजाद होगोन बिथांमोना
आनजादखौ मोजाङै होनांगोन, मोजाङै फरायनांगोन आरो बिनि थाखाय प्रिपेरेसन आरो खस्थ' खालामनो थाखाय आं खावलायबाय। गुबुन फारसेथिङै क्लास 8 आरो 9, क्लास 11 हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार, डिग्रिनि फार्स्ट इयार, सेकेन्ड इयार, थार्ड इयाराव जायफोर सेमेस्टारनि स्टुडेन्ट, जायफोरा आनजाद गैया आरो इउनिभार्सिटि लेभेलनि गासैखौबो जों बेयाव बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायगोन। खारन जोंहा सोलोंथाइनि जि बर' बिजोंजों गुन गोनां सोलोंथाइ लानायनि जि बाथ्रा बेयाव जों गुवारै सावरायगोन आरो बेयाव जोङो APSCआव क्वालिफाइ जानाय 13 जन केन्डिडेटखौ जों बरायगोन। आसाम गौरब मोननाय बिथांमोनखौ जों बरायनो थाखाय जों थांखि लादों आरो बिनि अनगायैबो टेलेन्ट सार्च आनजाद जोङो जि 9-10आव खुंफुंदोंमोन बिथांमोनखौ बरायगोन आरो मान बावनाय माखासे हाबाफारि दङ। दा बेखायनो आङो फरायसा फरायसुलिफोरखौ बेयाव दख'रा आरो जिल्ला आफादफ्रा गारिनि बेब'स्था खालामगोन, नोंथांमोना बाहागो लाफैनांगौ आरो जाय जेरै हायो गावबा गावनि बेब'स्थाजोंबो बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायबाय आरो बयबो बेयाव बाहागो लाफैयोब्लानो बे जथुम्माया मेहेरगोनाङै जाफुंसार जागोन। गोजोन्थों। गेलेमु आरो हारिमु सानखौहाय माबायदि हाबाफारि लानाय? गेलेमुनि बेलायाव जोंहा बेयाव गायदे हेलेना काबादि कम्पिटिसन दङ आरो काबादिया जिहेतु मोनसे नेसनेल गेमबो, माने भारतनि माने बयजोंबो गनायजानाय। फारसेथिं जोङो भलिबल कम्पिटिसन जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि मुङाव जोङो बेयाव लानाय जादों। बे मोननै इभेन्टआ थागोन। लिटारेरि कम्पिटिसन जोंहा डिबेट, कुइज, पएम रिसाइटेसन आरो जिखिनि दङ बेखिनिया बेयाव खुंफुंजागोन। लोगोसेनो जांख्रिथायारि दैखं खुंगुर बसुमतारिनि मुङै देंखोमु 1, 2, 3 बिथांमोना जायफोर जिल्ला आफादाव बिसोरो माने सेलेक्सन जाबाय मिरुआव बाहागो लागोन आरो मोजां जोङो माने देंखोगिरि जोङो सृष्टि खालामनो हागोन। लोगोसे जोंनि बर'नि जायफोर गागि मेथाइ खनगिरि, मुंदांखा मेथाइ खनगिरि, जोंहा माने जोङो बयखौबो हांख्रायनो जों सानदों। आब' सुलेखानिफ्राय जागायनानै बिग्राय ब्रह्म, गौतम ब्रह्मनिफ्राय जागायनानै गासै जोंनि बुदां बलब ब्रह्म बिथांमोनखौ जों बयखौबो हांख्रायगोन आरो बिथांमोना जोंनो गोबाङानो बाहागो लानो थाखाय खोथा होदों आरो माखासेया खोब सम्भब जोंनो कनसेन्ट होगोन। आं बेखायनो बयखौबो लोब लोब बाहागो लाफैनो थाखाय आरो जाफुंसार होफैनो थाखाय आं खावलायबाय। जोंनि सबिनुर पान्जाय आफादा सबिनुरखौ दिहुनगोन आरो बे मोनसे हिस्ट'रिक सबिनुर जागोन बड'लेण्ड बिमुंजों। आरो रौताया आरो उदालगुरि जिल्लाया जिहेतु बड'लेण्ड सोमावसारनायनि मोनसे जारिमिनारि थावनि, बिनि गोसोखांथियाव पान्जाय आफादनि सबिनुर साब कमिटिया जेसेबां साबना हामना खालामनानै दिहुननो हायो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे रायजो राजाफ्रा बेखौ अनसायगोन आरो बिनि गेजेरजों बे जथुम्मानि महर मुस्रिया बेरखांगोन आरो ओनसोला माने गासै जिल्ला बा ओनसोलनि महर मुस्रिया बेरखांथों आं बेखौ मिजिंथिबाय। खोनानो मोनदों जे हादरनि नखर मन्त्रि बिथांखौ बे जथुमाव हांख्रायनाय जादों, बिनि आपडेट मा होगोन सार? जोङो बिथांखौ हांख्रायदों आरो लोगो हमनायबो जाबाय, लाइजामबो जों होबाय, अफिसियेलि होबाय आरो भार्बेलिबो जों बुंबाय। बिथाङा जोंनो कनसेन्ट होगोन होननानै खोथा होना दोनदों, नाथाय दासिमबो कनसेन्टखौ फाइनाल खालामाखै। गोबां माखासे थासारि सिटुवेसन, माखासे अफिसियेल सिडिउलनि बाथ्रा बुंदों। जोङो नायबावनि एनादार 2 days, साननैनि गेजेराव माबा जुदि बेबायदि रिपर्ट फैयोब्ला आरो जों बेखौ आसा खालामनानै दङ। लेट आस वेट फर एनादार 2 days। जथुम्मानि गेजेरजों बर' हारिया माबा मोनसे मोजां रादाब मोननो हागौ नामा सार? जथुम्मायाव जों गासैबो बिथिं माहारिखौ थांना थानायाव माहारिनि थामोनथा रैखाथिनि बाथ्रा, हा हुनि जोंनि अधिकारनि बाथ्रा, बसुन्धरा आसनि, 6 सिडिउलनि लेन्ड, ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि बाथ्रा जोङो डेलिगेटआव सावरायगोन आरो समाज फोसाबनाय, ड्राग्स, जौ जुवा, दायना दायनि, मानसि लांखारनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बे गासै बिथिंखौ जोङो डेलिगेटआव जोंनि मावथि बिथांमोनखौ मरेल बुस्टिं आरो स्पिरिट होनो थाखाय यां मिजु एस'सियेसन मिज'रामनिफ्राय जोंहा डेलिगेटआव आलासिफोर फैगोन। बिथांमोना जिहेतु समाज ट्रान्सफरमेसननि खामानि मावबाय थादों आरो मिज'रामा साक्सेसफुलिबो जादों YMAनि गेजेरजों, बिथांमोना बाहागो लाफैगोन। दा बेनि सायाव जोङो गोथौ आरो गुवार सावरायगोन। लोगोसे एकर्ड इमप्लिमेन्टेसना बे डेलिगेट सेसननि मेन माने अबजेक्टिभ जागोन आरो बेखौ जोङो इन डिटेल सावरायगोन। अपेन सेसनावबो बिनि मेसेजखौ मोनगोन। गोजोन्थों।